गाबोन एडियारि ब्रैथि थाखोनि आनजाद। एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय आसाम सरकारा गाबोन इन्टारनेटखौ फुंबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम बन्द खालामनाय जागोन। गाबोन खुंजानो गोनां एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद। बे आनजादनि थाखाय सरकारा माखासे नेमखान्थिफोर फोसावदों। सरकारा फोसावनाय बे नेमखान्थिफोरखौ एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफ्रा मानिनानै बे आनजादखौ लिरनांगोन। सरकारा फोसावनाय बेफोर नेमखान्थिफ्रानो जाबाय: गाबोन एडियारिनि ब्रैथि थाखोनि पेपार से आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। आसाम सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिसबो फोसावदों। गासै 28 जिल्लाफ्राव बे एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादा खुंजागोन। सरकारा फोसावनाय नेमखान्थि बादिब्ला आनजाद होगिरिया सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै आनजादथिलियावनो गारबोनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नायनो थाखाय सरकारा गासै एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफोरखौ नायनो थाखाय बिथोन होदों। मानोना आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालामनानै लानो थाखाय खावलायदों आरो बे OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा होननानै सरकारा फोसावदों। आनजादनि OMR सिटआव नोंथांनि रल नाम्बाराल' थागोन। बेनिखायनो आनजाद लिरनायनि सिगां गासैखौबो रोखा खालामनानै लानो होदों सरकारा। गाबोन एडियारि ब्रैथि थाखोनि आनजाद। एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय आसाम सरकारा गाबोन इन्टारनेटखौ फुंबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम बन्द खालामनाय जागोन। गाबोन खुंजानो गोनां एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद। बे आनजादनि थाखाय सरकारा माखासे नेमखान्थिफोर फोसावदों। सरकारा फोसावनाय बे नेमखान्थिफोरखौ एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफ्रा मानिनानै बे आनजादखौ लिरनांगोन। सरकारा फोसावनाय बेफोर नेमखान्थिफ्रानो जाबाय: गाबोन एडियारिनि ब्रैथि थाखोनि पेपार से आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। आसाम सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिसबो फोसावदों। गासै 28 जिल्लाफ्राव बे एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादा खुंजागोन। सरकारा फोसावनाय नेमखान्थि बादिब्ला आनजाद होगिरिया सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै आनजादथिलियावनो गारबोनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नायनो थाखाय सरकारा गासै एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफोरखौ नायनो थाखाय बिथोन होदों। मानोना आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालामनानै लानो थाखाय खावलायदों आरो बे OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा होननानै सरकारा फोसावदों। आनजादनि OMR सिटआव नोंथांनि रल नाम्बाराल' थागोन। बेनिखायनो आनजाद लिरनायनि सिगां गासैखौबो रोखा खालामनानै लानो होदों सरकारा। गाबोन एडियारि ब्रैथि थाखोनि आनजाद। एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय आसाम सरकारा गाबोन इन्टारनेटखौ फुंबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम बन्द खालामनाय जागोन। गाबोन खुंजानो गोनां एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद। बे आनजादनि थाखाय सरकारा माखासे नेमखान्थिफोर फोसावदों। सरकारा फोसावनाय बे नेमखान्थिफोरखौ एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफ्रा मानिनानै बे आनजादखौ लिरनांगोन। सरकारा फोसावनाय बेफोर नेमखान्थिफ्रानो जाबाय: गाबोन एडियारिनि ब्रैथि थाखोनि पेपार से आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। आसाम सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिसबो फोसावदों। गासै 28 जिल्लाफ्राव बे एडियारिनि ब्रैथि थाखोनि आनजादा खुंजागोन।
सरकारा फोसावनाय नेमखान्थि बादिब्ला आनजाद होगिरिया सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै आनजाद थिलियावनो गारबोनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नायनो थाखाय सरकारा गासै एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजाद लिरगिरिफोरखौ नायनो थाखाय बिथोन होदों मानोना आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालामनानै लानो थाखाय खावलायदों आरो बे OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा होननानै सरकारा फोसावदों आनजादनि OMR सिटआव नोंथांनि रल नाम्बाराल' थागोन बेनिखायनो आनजाद लिरनायनि सिगां गासैखौबो रोखा खालामनानै लानो होदों सरकारा